মানে রাস্তাগুলোর লগতে কোন इलेक्शननि मोनसे डिमान्ड दङमोन आरो इलेक्शन समाव मोनसे कमिटमेन्ट जादों दिनै कक्लाबारि जे बिटिसि बियाबनि सिङाव गासै मोनबा सयल कनजारभेशननि सिङाव खामानि मावनायनि थाखाय दिनै अन्थाइ खाम्फा गायसनदों बेनि थाखाय आं फैदों मोनसेया जाहैबाय दिनै बे सादेरियाव गालि कन्ट्रल आरो मोनसेया जाहैबाय माने रुपाम बाहायबो गालि कन्ट्रल प्रजेक्ट आरो बाहाय मोनसेया जाहैबाय कालदिया रिभार ट्रेनिं फ्रम बड'ल पिचिं दुबारगाव भिलेजाव बेयाव माने रिभार ट्रेनिं प्रजेक्ट आरो बेनिफ्राय आरो बे कालदिया दैनि सायावनो दांग्रिगावआव रिभार ट्रेनिं प्रजेक्ट थ' आरो मोनसेया गालि कन्ट्रल बेयो जाहैबाय सुक्रातिका पेडिलेण्ड बे ओनसोलाव दांग्रिगाव ओनसोलाव तो गासै मोनबा माखासे मोननैया आराय दियाबनि मोनथामानो आराय दियाबनि आरो मोननैया सयल एबा एसअपिडि आगोलनि एसअपिडि स्किमनि आन्दाराव तो बेफोर गासैबो दा टेन्डार जानानै खामानि मावनायनि लामायाव दंजोबो आरो बिनिनो मोनसे अन्थाइ खाम्फा गायसननो आं बाहाय फैदों कक्लाबारि जितु बिटिसि बियाब बिनि सिङाव दिनै सानसेयावनो मोनबाखौ गायसननाय जादों सयल कनजारभेशन डिपार्टमेन्टखौ मोननायनि उनावहाय सापागुरि समस्टिनि सिङाव बोसोरसेयावनो बहुत माने गोबां आङो सयल कनजारभेशननि स्किम सोदों खारन बाहाय माने आबाद मावनानै जाग्राफोर दङ बिसोरनि दुब्लिया प्रटेक्शन मोननांगौ आरो जाहाथे आबाद मावनायनि थाखाय दै मोनो आरो गामि गरि खाथि होनाय जायो दा आराय दिफ्रा एसे गिदिर गिदिर जायो प्रजेक्टफ्रा आरो एसअपिडिना एसे फिसा फिसा जायो बेबायदिनो दिनै खुब माने गिदिरथार प्रजेक्टनि मोनसे हाबाफारि लानानै फैया सयल कनजारभेशननि बे माखासे स्किमफोरखौनो अन्थाइ खाम्फा गायसननायनि गेजेरजों खामानि मावजेननायनि मोनसे माबाखौ जागायजेननो थाखाय आं फैदों बेसेबां रांनि जागोन बे नैबे दा फिसा स्किम बियो कारण होनबा बिनि प्रब्लेमाबो एसे फिसा 16 लाखसोनि जागोन आरो सार कक्लाबारि बियाबाव दासिमबो उफ्रा बिसायख'थिनि थाखाय इउपिपिएलनिफ्राय बिजाथि फोसावनायखौ नुनो मोनाखै थारैनो बेनि बिजाथि फोसावनाया माब्लानिफ्राय जागोन बिजाथि फोसावनाया बे इलेक्शन डिक्लेयार जानायनि उनावसो जागोन इलेक्शन डिक्लेयारनि उनावहाय रावबो फोसावा मोनसे पार्टियाव मोनसे सिस्टेम थायो जिहेतु दाबो डिसि अफिसाव इलेक्टरेल रलनि रिभिजननि खामानि मावबाय थादों दाबो बे फाइनाल जायाखै इलेक्शन कमिसन आसामनि इलेक्शन कमिसना जेदिना डेट फोसावगोन ओइदिना